Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बहरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअ जाहैबाय दिनैहाय आङो नोंथांमोननो खिन्थिगोन सेकेन्ड पार्ट 2 खौ माने नोंथांमोना प्रिभियास भिडिअखौ नायदोंबा मिथिदों जानांगौ डेजार्ट साफारियावहाय फैदोंमोन जोङो। स' बेनिनो बेयो नेक्स्ट पार्ट। ओमफ्राय बे डेजार्ट साफारियावहाय जोङो पेकेज वाइसआव फैदों आरोना 90 दिरामल' लादों। ओमफ्राय बेयावहाय मा मा मोनजागोन मा मा स' नायनो मोनगोन बेखौहाय आं दिनैहाय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिगोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। चलो गाइस, दायो जोङो आरबिक ड्रेस गाननोसै, ड्रेस चेन्ज खालामसै आरोना। नै बिसोरनि ड्रेसखौ गानदो आरोना, मार मोजांखा, जा मोजांखा। ससमा गानबावनोसै, एसे एसे सान्दुंआनो गैलाय लांला, होमबाबो ओरैनो गानथोंसै आरोना। मोजां नुदों ना? वाइटआव देखायना हो, दाननाङा बिदिनो, जा मोजांखा। वेदाराबो जा मोजां। दायो जोङो ड्रेस चेन्ज खालामबावनोसै, ओमफ्रायहाय डिनार खालामसै। ओमफ्राय बेयावहाय माखासे बेलि डान्स, ओमफ्राय फायार श' बेफोरबायदि जागोन आरोना। ओमफ्राय बारबिकिउ बिनि उनावहाय जानानै जों थांसिगोन। दिं Thank you, dear. Say hi to my viewers. Hi. Thank you. Bye. Come. Bye. Bye. No, we're scared. नैबे आरबिक ड्रेसखौ गाननानैहाय जा फट' भिडिअ लाबाय मा होनबावनो आरो, जि नायलायलायबाय आरो ना मानसिफ्रा। सानबाय खोमा आय इमान फट' भिडिअ लायोना होननानै। नै स्टार्टार होफैबाय, गासैबो ज'नानै जागासिनो बेयावहाय। जोङो दिनै VIP आवहाय ज'आखै आरोना, लास्ट टाइम फैनायावहाय VIP आव ज'दोंमोन। नायो नैबेयावनो। गोजांनायदो कफि लोंगासिनो दायो। नै तामाम बेलि डान्स खालामखादो आरोना। बेलि डान्स श'आ जाबाय, ओमफ्राय बेनि उनावहाय फायार श' दङ, ओमफ्राय बेनि उनावहाय गावसिनि ट्रेडिसनेल डान्स बेबो दङ आरोना आरबिकनि। स' बेफोरखौहाय नोंथांमोना फारि फारि नायलांबाय थादो।
So dayo जोङो barbecue लाइन नागिरदों नै लाइना आयौ इमान लाइन जानांगौबा माबोरै लायनो फैदो लायनोसै दायो जानाय मोननै समनि उनावहाय जानो मोनगोन फै आयो जि गोलाव लाइन नैबेयावनो जादोंमोन जोंना श'आ बेवहायनो उखिबाय दायो बिराद उखिबाय जाहैनोसै ओरैबायदि लाइन नायलाय हौवाफोरनिया ओमफ्राय जोंनिया नै डाइरेक्ट मोनसिगोन नै लाखांबाय लानानै थांगासिनो दायो जानो नै दायो लाबोबाय सालाद ओमफ्राय मा दोङो नै ये क्या है डेजर्ट ये भी तो नो टिकटॉक में हो गया गोथावानो Please put carpet on the stage. ओमफ्राय दायो आरो मोननै मोनथामसो श' दंबावो जाखांनानैहाय बेयावहाय लागोन जाखांबाय नै थांनोसै दायो थांनोसै मार गोजांबाय बेयावनो जादोंमोन दायो थांनोसै जा गारि जा बुरजा मानसि फैखायो नै एन्जार बुरजा गासिबो बेवहायनो फैदों आरोना गारियाव गाखोबाय जों दा लांसिगोन जोंखौ थांसै जोब्बाय दिनै सानसे जाबाय आं उन्दुनो ओंखारलायलायनाय जोब्बाय दायो थांसै न'आवहाय थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ